Hello friends, बरायबाय Bodo job info official YouTube channel आव आसा खालामो गासिबो मोजां दङ। दा एन्सार शीट माब्रै पेमेन्ट दाननांगौ नोंथांमोना दानखाङोबा बेबादि मोनगोन आरो लोगोसे सक्सेस जानाय लोगो लोगो वेट फर मेसेज एबा SMS नोंथांमोना स्क्रिनाव होगोन। जेब्ला नोंनाव मेसेज फैगोन अब्लासो फिन खनसेबाव लगिन खालामनानै नोंथांमोना गाव लिरनाय एन्सार शीट नायनो हागोन जे बेसेबां नाम्बार मोनखो थांनाय बार ADRE नोंथांमोननि एग्जाम Grade-3 HS लेभेलाव। दा जोङो डाइरेक्ट थांसै अफिसियेल साइटआव गोबाव खालामा जाय नोंथांमोना Bodo job info official YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट लोगोसे सरकारि लन स्किमनि सायाव नोंथांमोना बर' रावजों लेटेस्ट आपडेट मोननो हागोन। दा जोङो लगिन खालामसै। दा जोङो लगिन खालामबा बबेयाव थांनांगोन बेनो जाबाय एडमिट जों जेरै डाउनलड खालामदोंमोन ना बे पेजआवनो थांनांगोन। बेखायनो जों सेबायाव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना डाउनलड खालामनाय लिंकआ बेयावनो फैदो। बेनिफ्राय मोनसे अपसन दङ। बे अपसनाव क्लिक हियरआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन दे। सो दायो जों क्लिक खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो एप्लिकेशन नाम्बारखौ होदो पासवर्डखौ होदो जेरै जोङो एडमिट डाउनलड खालामदोंमोन ना सेम टु सेम होबानो जाबाय। ओमफ्राय बावदोंब्ला फरगटआव क्लिक खालाम अब्ला रिकभारि मोननो हागोन। दा जोङो लगिन खालामसै। देन लगिन खालामनाय लोगो लोगो जोंहा प्रफाइला फैगोन। दा जोङो लगिन खालामबाय बेनिफ्राय बेयाव प्रफाइला फैबाय मोनसे अपसन दङ नोंथांमोना अनलाइन पेमेन्ट OMR डाउनलड इस पेन्डिं दङ माने दायो पेमेन्टखौ खालामाखै नालाय पेन्डिं थागोन आरो जेब्ला पेमेन्ट खालामगोन अब्लासो जोङो जागोन। दा जोङो हमना लादो पेमेन्ट खालामनोबा जोङो बे अपसन फर OMR एन्सार शीटआ बेयाव क्लिक खालामनांगोन। बे अपसन फर OMR एन्सार शीटआ बेयाव डाउनलडआव क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो लोगो पेजआ डाउनलड जागोन। बेनिफ्राय अपसन फैबाय बेयाव नोंनि नाम फैबाय। स' नोंनि नाम बेनिफ्राय पेमेन्टनि अपसन फैबाय आं बेखौ ब्लार खालामबाय। मबाइलाव नायोबा नोंथांमोना रटेट मोड खालामबानो जाबाय अब्लानो ओंखारगोन आरो जास्ट नोंथांमोना मबाइलखौहाय रटेट अन खालामना ला अब्लानो गो फर पेमेन्ट अपसन थायो बेयाव क्लिक खालामनांगोन। अके स' बेयाव जों क्लिक खालामबाय। देन क्लिक खालामनाय लोगो लोगो फना बेबादि चेन्ज जागोन नोंथांमोना ट्राइ खालाम। बेनिफ्राय अपसन गोबां पेमेन्ट दानायनि अपसन फैगोन जेराव नोंथांमोना बेंकखौ सेलेक्ट खालामनो हायो नङाबा डाइरेक्ट QR क'डआ बेखौ क्लिक खालामबानो डाइरेक्ट बेबादि फैगोन। दा बेखायनो जोङो डाइरेक्ट QR क'डआव क्लिक खालामदो बेनिफ्राय सेलेक्ट खालामदो सेलेक्ट खालामनानै बेयाव नोंथांमोना भीम UPI होदो बेनिफ्राय मेक पेमेन्ट फर 50 रुपिसआव क्लिक खालामदो आरो दा क्लिक खालामनाय लोगो लोगो डाइरेक्ट QR क'डआ श' जागोन बेयावनो स्केन खालामनानै एबा बेखौ माने जास्ट स्क्रिनशट लादो बेनिफ्राय फनपे थांदो फनपेआव थांनानै नोंथांमोना पेमेन्टखौ दाननो हागोन आरो अब्लानो नोंथांमोनाव दानखांनाय लोगो लोगो सक्सेस जासिगोन बेबादि श' खालामसिगोन आरो मेसेज फैगोन नोंथांमोनाव एप्रुभनि आरो मेसेज फैयोबा फिन खनसेबाव नोंथांमोना लगिन खालामनानै एन्सार शीटखौ डाउनलड खालामदो बेनिफ्राय नों बेसेबां नाम्बार मोनखो गासिबो डिटेल्सआ श' जासिगोन। दा बेनोमोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट नायनाय प्रसेस।